केरेलायाव 4 घन्टानि गेजेरावनो गंब्रै गामिया सिलिंखार। 4 घन्टानि गेजेरावनो केरेलायाव सा 152 सुबुंनि जिउ खहा जादों आरो बे जाथायावनो सा 100निबो बांसिन सुबुङा गोब्राब खैफोदाव गोग्लैनानै दं। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। केरेला रायजोनि वायनाड जिल्लायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। बे दुखुनांथाव जाथायावनो गोबां सुबुंनि जिउ खहा। केरेलानि बे जाथायखौ लानानै हरनि समावनो 22,000निबो बांसिन सुबुंफोरनि गेजेराव गिख्रंथाव खैफोदनि गोबां होस्रि खावलायनाय मिथिनो मोननाय बायदिब्ला केरेलायाव हरनि समाव गोबां बिबांनि अखा हानायनि जाहोनाव 4 घन्टानि गेजेरावनो गंब्रै गामिया दैजों सिलिंखार जालांदों। बे जाथायखौ भारतारि रौनिया हानजाया मिथिनानै खैफोदाव गोग्लैनाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनाया सोलिगासिनो दं। मिथिनो मोनबोनाय बायदिब्ला भारतारि रौनिया हानजाजों लोगोसे एयार फोर्स, ग्राउन्ड फोर्स, एनडीआरएफ आरो एसडीआरएफ हानजाया केरेलानि बे जाथायजों खैफोदाव गोग्लैनाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनाया सोलिगासिनो दं। सुलुंनिफ्राय खौरां मोननाय बायदिब्ला थांनाय हराव केरेलायाव थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनावनो बे जाथाया जादों। बे जाथायनि थाखायनो केरेला सरकारा गं 11 जिल्लाफोरखौ थि नङै समसिम बन्द फोसावदों। गुबुन फारसेथिं बोथोर बिगियान मिरुआबो केरेलाखौ रेड एलार्ट फोसावनायखौ बे समाव मिथिनानै मोननाय जादों। केरेलानि बे जाथायाव जिउ खहा जानाय नखरनो हादरनि गाहाय मन्त्रि मोदीआ बे समाव 2 लाख रां आरो जोखोम जानाय नखरनो 50,000 रां होनाय जागोन होननानै फोसावनायखौबो बे समाव मिथिनानै मोननाय जादों।